हेलौ लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। लोगोफोर, जोंहानो मागो दमासिनि गामिनि दुब्लियावनो पिकनिक जानो फैबाय आरो टट'जोंहाय। बक्स बायदिसिना लाबोबायना, ओमफ्राय टट' लानानै फैबाय। गामिनि सेंग्रा सिख्ला ज' खेबसे जानोसै होननानै जाबाय जोङो। ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनोसै होननानैहाय एसे भिडिअ लालाबायबाय आरो। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदोलाय, आरो जाय आंनि चेनेलाव गोदान आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक कमेन्ट खालामदो। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। नायलांदो लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय। मानोथो भिडिअ खालामालासिनो थानो होननानै खालामबाय आङो। ओरैनो गामिनि सेंग्रा सिख्ला ज' जाबाय जोङो इन्टारेस्टनो जानोसै होननानैहाय। नोंथांमोना नायलांदो अननानै। संनाय खावनाय रेडि खालामगासिनो दङ। अगदाबावनो जि गोबाव लादों। अगदाब बानायनायानो जाद'आ। ओमफ्राय इसिबा गोबावजोंसो जादों। सारायानो लुंहेबाय थायो। सान्दुं मोननानै दसे अगदाब बानायनायाव थांलाय, दसे माबालाय खालामबाय थानांदों आंथ'। आं रेकर्डसो खालामदों दै लोगोफोर। कपिराइट फैजानो गिदों आङो। सं दामदोंना, ओंखायनो भइस रेकर्ड खालामबाय। अगदाबानो जाया, जि गोबाव बानायबाय होनबाबो जाया। लुंहेबाय थायो। अगदाब बानायनायावनो बेसेबांबा गोबाव लाखादों। जि गोसो होनानै बानायदों बिसोरो। नैबे दाउमोन, दाउ बयलार। बारा बुरजा नंखाया जोङो, माखासे सेंग्राफ्राबो सिख्लाफ्राबो सानै साथामसोआ गामियाव गैयामोन ना। ओमफ्राय सेंग्राफ्राबो साथाम साब्रैसोआ गामियाव गैयामोन, फैनो हायासै बिसोरबो। ओमफ्राय जा जों दं बेखिनिखौनो जोङो ज' जानानै जाबाय आरो। लेंहरदोंमोन माखासेफोरखौबो, बिसोरबो फैनो हायासै। जा जों थानाय बेखौनो ज' माबा खालामनानैहाय जाबाय जोङो। जि खस्थ'। अरालाय जि मोजां जोंदों। उनावहाय फार्स्ट टाइमाव संजेननाय समावहाय अरानो जोंखायाखै, अगदाबानो जायाखैना। बयलारजों टमेट'जों संबाय नै। मानसियाबो 9 जनल'खामोन जोङो। सेंग्राफोर 7 ओमफ्राय सिख्लाफोर 4। जि गोथाव संदों बिसोरो। आंथ' संखायाखै, ओरैनो अर नायना होनाय, बिदिनो बायदिसिना जगार खालामना होनाय बिदिल'। नैबे अमाजों टमेट'जोंमोन, ग्रेभि संबाय आरो। मुरिजों जानांगौना ओंखायनो। बेखौनोबा जानो हायाखैलै, अमाखौ जानो हाया बारा। दाउआबो आग्लायलायबायसो। ओमफ्राय जि गोसो होनानै संबाय बे माखासेया, जोंहा ओरैनो आल्लां फाल्लां। बिसोर संनायखौनो नायबाय थाग्रा जाबाय आं। ओंख्रि साखिनो आंखौ लेंहरदों बिसोरो। ओंख्रिखौनो संनानै साखिनो रोङानो, संख्रिखौनो नायनो रोङानो। जि माबायदि थावल' हरखाबाय। बिदियावखि आन्दाज मोनोहाय ना लोगोफोर।
संबा संनानै ओंख्रिखौनो साखिनो रोङा सिख्लाफ्रा। जि गोथाव नुखाबाय नालाय ग्रेभिनो। ओंख्रि साखिग्राया एरजोब्बाय हनै दाना सासे सानैनिफ्राय। सेंग्राफ्राबो साखिफैबाय रोङा होननायखाय। ओंख्रि साखिनायखौबो बेदरखौनो सिख'लायखायो। रावबो मालाय गैया नालाय गामिनि गोजाखा। जोंनिया जेबो नङा लोगोफोर। जि गोथावल' संखायो बिसोर सानैया, ओंखायनो बिसोर सानैखौसो संहोखादों जोङो। सान्दुंआबो खुवासोमोन, ओमफ्राय जोङो जेला दुब्लियाव थाङो होनब्ला जि दुंनानै होबाय। ओमफ्राय खोंग्रा बै माबाखौ त्रिपालखौ लायफिननांबाय जोङो। जि मा रायलायदोंहाय जोङो हनै बेदर हायनानै दोननोनो माबा माबि रायलायथारबाय जिनो। मा रायलायामोनथाय। बेदरखौनो मोनबा मोननानै अबाव दोननो अबाव मानो जादोंमोन खोमा बावबाय आं। खुवासोमोन नायदो स्रां जाबाय माला। दमासिनि बिराद खुवा खुखादोंमोन ना। अरानो फैनो बाथावथाव जाखादों उनावहायथ'। जि गोसो होनानै दुन्दिया सायबाय आङो संखायाखै दे लोगोफोर। आङो बिदिनो दुन्दिया सायना होनाय, बिदिनो बायदिसिना जगार खालामना होनाय, दै बायदिसिना लायनानै होनाय, आङो बेबायदिखौल' मावखादों। संखाथायाखै आङो मोनसेबो। नै दानिया जानायनि फालायाव फैबाय लोगोफोर। मोनखांजोबनानैहाय अमाखौहाय रानग्रोबाय। आलु कफियाबो मोनखानोसैमोन। ओमफ्राय अमा टमेट' ग्रेभि संनायमोन ना मुरिजों जानो, बेखौ रानग्रोबाय। अमाखौ सेरसेल' लाखादों, जानो हाबावाखैसो बेखौनो गारलाय जालाय। ओमफ्राय दाउखौ बेसेबां लायामोनथाय मिथिलाहां। जाखां लोखां थांनायनि सम जाबाय लोगोफोर। नै टाइमा 4:30 जाबाय। 4:30नि बारबावबायमोन खोमा। थांनो गोसो गैया बिसोर मानसि माखासेफ्रा नालाय अर सायगासिनो दङ। सेंग्राफ्राबो मोसाबावनांगौ, जाखांनानै एसे मोसानानैसो थांनांगौ बेबायदिनो होनबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय मोसानोनो बाबायमोन ना, लिंबाबो फैनो नागिरा बिसोरो। ओमफ्राय खस्थ' दसे मोसाथारनांबाय बिसोरो लोगोफोरा माखासेफ्रा। ओमफ्राय एसे मोसानानैहाय फैबाय जोङो। फैनानै टट'आनो थाब फैबाय। नारखोबाबो हाला जि खस्थ' जाबाय जोङो लोगोफोर।